তিনি 45 कमरफोरबाय खबजाक एबा खे पानबुआ आमचाय एबा खे लाहाल थांलाय सु आबो जुंजार कारायख्या एबा खे लुकुरक थांलाय सु खायनानि जुंजार वातै किचासुक फायमाबाय लाहार तरातै तैलायमाबाय बायनानि फायसिंग बायै थांका दाबु लुकुरक वा नाजाक बाहाके हिमनानि एबा खे बाहाके थांलाय सु अबाहाय लामा तुंसा तंमानि न अ तुंसा न बाय थांमानि ताबुक सेब साब गोरै इंगय तंगो ताबुक लुकुरक तम साय खोनारिखा जय गोरै नाय तंदि जातिनि खरांनि बुखाक्तै दिनै टाउन बाङाव नंखासाय दंखा अफिसाव थांना फैमानि माबा आं स्कुल थांनाय फैमानि प्राय 8टानि पने 8टा बा 8टा अहाय टाइम दंमोन न बेनिखायनो मा उजागा कायसा ब्रिज बंखा ब्रिज पानबुआ सेटब्लकनि दक्षिणी 1 नम्बर ब्रिज ब्रिज हठाৎ खायाबो ताम हेन फादि थांगा आस्ते आस्ते क्लाबो दाबि दङ आबिन बाय कोनो बाइक कोनो बरक रिक्सा खायाबो थांफाय खायलाया अब गरमनो क्या बिदेर सांगानि उजागा बरकटाबो किसा नायनाय दंलायो अब आस्ते आस्ते खायाबो हारफ हाफ फादि होय तलक लगै दङ अब ब्रिज सिंकाय एक साइड अब उत्तर साइड ने अब पिलर तलते खले पूरा हा अब पुरुई खायथाका आबनि बागै ओ पिलर एक साइड दिं आस्ते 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 खले बताबि दं आबनि बागै अब बाइखा हिंके पूरा yang पश्चिम पानबुआ ते दक्षिण पानबुआ नि बरनि जातायात बा आसा जावानि बरक बन्दं थानाय गारि बरक हायते बरक बन्दं थानाय बरक आबति हिमनाल मखनो सम्भव गलाक आबो जदि कलबै थाङा काय बाइसु थाङा काय दा आबो हयतो इन व्यवस्था खायाके आबो बेबादि पुरा बिथिनं थानाय आबति ता गारि बरा हयतो बरक यात्रा रो बरक थानाय न किन्तु गारि रो बाइक रो tabuk je tabu सरकार तंनाय रनो बा तामु फोकासनाय मो दाक्ति साराम नुनानि बाङै नं कोइनाय दाना आं पानबुआ दक्षिण पानबुआ ते पश्चिम पानबुआ नि लुकुरनि अंगय कायसा दक्षिण पानबुआ स्कुल शिक्षक अंगय कयना मुसंगो ताबु रुलिंग सरकार न आबो दाक्ति नामरिका काय जतसले कामनाय आं आसा खालायो बरक आबोनो नायनाय नायथायनाय ता समय सानो समाधान खायानो आं आसा खालायो de Malia, la otra la de Witu Malia. Oke, mau cemgari